वेलकाम टू सिबि रानि ब्रह्म ब्लग नोंथांमोनखौ सिबि रानि ब्रह्म ब्लगाव बरायबाय बेयो गवायाव थांनायनि भिडिअ गवायाव जों मामायाव बेरायखो नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा बे भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय फर्स्ट डेआव जोङो नर्थ गवाथिं बेरायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं बबेथिं बेरायगोन बेयो केन्डलिम बीच हेलो वेलकम टू केंडोलिम बीच ये केंडोलिम बीच है हेलो नमक है नमक थांना दोनहैदो आंबो रंजानो लुबैबायना ओहो प्लिज ना सिम होनानै थांसै गवायाव फैनायनि एक्साइटमेन्टआनो एसे आलादा बिनि सिगां आं मालाबाबो सागराव थांफेराखैमोन बेनो आंनि फार्स्ट टाइम थेंक इउ स' माच ट्रिसानकि पापा आंखौ गवायाव लाबोनायनि थाखाय माने फुल इन्जय खालामबाय आरोना गवायाव Happy Holi! जेसेनो मोनाबिलि जायो एसेबांनो दोहौआ बांसिननिफ्राय बांसिन फैयो आरो स्ट्रंसिनैबो फैयो बेखायनो मोनाबिलियाव दुगैनानै बांसिन जायो आरो
दा जों डलफिन नायनो थांगासिनो सागराव डलफिन नुयो नालाय बेखायनो नावजों जोङो डलफिन नायनो थांगासिनो दङ जेरैथिंबो दै मालाबा समाव आरो गिखांनायबो मोनलायलाङो नावा बोरैबाफोर माबा जायोबा बिदि साननानै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नेक्स्टआव आङो साउथ गवाथिं बेरायनायखौबो बे चेनेलनि गेजेरजों दिन्थिगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय गोजोन्थों